Hai Sonaper, माबोरै दङ? आंनि गोदान भिडिअआ फिन खनसे बरायहरलायबाय। दिनै जानायाव लादों आङो खांख्राइ एवनाय ओमफ्रायो सुजिजों ना लकेल बिदिनो ना थुरि ओमफ्रायो नाथुर माबा माबि दङ आरो लागाय लाथायनो। आं दिनै जानायखौ होमबा आं जानायखौबो स्टार्ट खालामनोसै। दिनैबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। होमबा आं जानोसै। खांख्राइखौ जानाय नायनि र' नै बरिया गोथाव। ना
जाखांबाय आङो नै थ' आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय आरो मोनसे खोथा लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो थ' दिनै भिडिअआ एसेनोसै